दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों। खालि जाख्ल'नाय गासिबो जाख्ल'जोब्बाय जोंनि बे बिटिआरआव जा खामानिफोर मावनाय बा माखासे खामानिनि माखासे पारसेन्ट लानायफ्राबो दिनै सिमा बारबाय। दा बेवहाय दिनै गासिबो थगायजोबनाय जोंहा बिटिआर सरकारावहाय आरो माखासे बिटिआरनि दफाफ्राबो गासिबो थगायजोबनाय। दा बे बाथ्राखौहाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौदि दा दिनैहाय सोर बुंदों। दा बे बाथ्राया आं बुंनाय नङा रायजो नोंथांमोन। दिनै बे बाथ्राखौ जोंहा बिपिएफनि नैबे जोंहा प्रहलाल ब्रह्म बे बिथाङा बुंना होदों खालि जाख्ल'नाय। दा बे बाथ्राखौहाय नोंथांमोना डिटेल्स मिथिनो थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर। बिल होनाय खोनादों दिनै माने पारसेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय। दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों। जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार, मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिरि सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों। रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै मोनबा जिल्ला जाबाय। दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ। फुरानायानो मोजां, अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ। प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो। दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि, जेबो खामानियानो गैया। दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्रायसो जाजोबो। थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला। अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन, माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो। दा हाहुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो। गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन। दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा, एलटमेन्टनि खामानि मावा, नोंनि मिउटेसननि खामानि मावा, नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा। होमबा मा बुजियो? बिटिसिआव जेबो गैला। दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय। दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ। ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों, जाय मानसिया बिटिसिखौ दादों, जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों, बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला। दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर', सावताल, हारसा जेसेबां जाथि जन'गस्थि दं, माइन'रिटि दं, दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों, हाग्रामा महिलारि सारखौ सिफ जानो लुबैफिनदों।